नमस्कार लोगोफोर। स' दिनै आङो मोनसे ओरैबायदि जायगायाव दंफैयो। स' बै जायगाखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना जानो हागौ बेकग्राउन्डआव नुबाय। थ' बे जायगायानो जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खयला मैलार आमटेका एरियानि साहा मैनागुरि होननाय जायगा। बे मैनागुरि होननाय जायगाया ओरैबायदि मोनसे जायगा जे गामि जोबथा फैनाय जायगा। बियो खयला मैला आरो आमटेकानि साहा जाय जायगाया एबा जाय गामिया, आं नोंथांमोननो गामिखौ दिन्थिनो नागिराखै। आङो बै गामिनि साखाथियाव थानाय जे नुथाय, बे मिथिंगानि नुथायखौसो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आङो दा बे जायगायाव दंफैयो। बे जायगाया जाहैबाय, नोंथांमोना बालाबारि नुदों जानांगौ, बालाबारि। बे बालाबारि जायगाया जाहैबाय जोंनि मानास नेसनेल पार्क, जे मानास हाग्रानि सेराव थानाय, जे नैबे बालाबारि दैया माख्रा। जोङो मिथिगौ, थांनाय बावैसो सिगां दैज्लां समाव जोंनि खयला मैला एरियायाव नैबे दैया माखासे न'खरफोरखौ, गामिफोरखौ मा खालामदोंमोन? एसे सिलिंखार खालामनाय बायदि जादोंमोन। बे दैयानो, बे दैनिनो खर'आव ओरै मैनागुरि गामिनि खाथि बे ओनसोलाव नैबे नुथाया दिनै नुजादों। बेनो जाहैबाय जे मिथिंगानि समायना। दिनै नैबे समाव ओरैबायदि गुसु सम दिनैनि दिना, जे जोङो गोजांनायबो मोनदों। आरो बेयाव आङो दिनै नोंथांमोननो दिन्थिनो होननानै भिडिअ मोनसे खालामनो नागिरदों। थ' बे जाहैबाय ओरैबायदि समायना मिथिंगाजों दिनै बुंफबनानै दङ बे जायगाया। जोंना बाला दंग'आव बे दैयाव दै गैया, बालाबारि नुदों। आरो खाथियाव नोंथांमोना नुदों जे दंफां बारि नुदों। बेनि ओरैहायनो जोंना मानासआ नांबाय। दा बेबायदि जायगायाव, जोंनि बे जायगायाव ओरैबायदि समायना जायगा दङ। बे मैनागुरिनि खाथियाव थानाय बे मानास नेसनेल हाग्राजों नांजाबफानाय बे जायगाया नोंथांमोना नुगोन ओरैबायदि समायना। दिनैनि बे दिनाव सान्दुं गैया, गुसु गुसु हाजोफोरखौ ओरै बिराद मोजां भिउ। जोंनि गोबां सुबुंफ्रानो आथिखालाव बै बहाबा पिकनिक स्पट, बहाबा गोदान पिकनिक स्पट, बहाबा इक' टुरिजिम बायदिसिना खुलिनायाव थांगासिनो दङ आरो थांगासिनो दङ। दा नै बेबो मोनसे जायखौहाय जोङो जोंनि खाथियाव दङब्लाबो एक्सपिरियेन्स खालामनो रोङाखै। स' बे जायगायाबो गुबुन पिकनिक स्पटफोरनिख्रुइ खम नङा। ओरैहाय नोंथांमोना नायनो हागोन, आङो भिडिअजों दिन्थिगोन नोंथांमोनखौ। ओरै साइडआव राइटआव नै ओरैबायदि समायना जोंनि बाव गांसो थुरिजों बुंफबनाय। खाथि खालायाव जोंना खैरो बिफां दङ, हनै खैरो बिफां दं। जों बेफोरावबो बेरायफैनानै जोंनि मिथिंगानि माखासे मुहिनायखौ मोननो हायो। आरो थ' नोंथांमोना नुदों, जों साइड साइडआव हनै जोङो नुहुरो, खाथियावनो जोंनि हिमालय हाजो, बै हाजो खाथि खालायाव नुहुरो ओरैबायदि मोनसे भिउ। आरो स' बेयाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। माबायदि गोजोननाय मोनदों जे मिथिंगानि महरजों दिनैहाय बिफां लाइफां, हाजो आरो बेबायदि दैलाम, निस्सय बेयो आंनि गोसोखौ मुहि होदों। ओरैबायदि जोङो गोजोन मोननो हायो बेबायदि जायगायाव फैनानैबो, जे जोङो बबेबा समाव जोंनि जिउआव माखासे स्ट्रेसफोरजों, माखासे साननाय हनायजों गफबनानै थायोब्ला जोङो बैफोरबायदि जायगायाव जोङो बेरायनानै जोङो गोजोन मोननो हायो, सुखु मोननो हायो आरो गावनि बेसेन गोसा समखौ बारहोफैनो हायो, जाय समा मिथिंगा आरो जों गावजों सोमोन्दो लाखिलायनानै जोंनि साननाय हनायफोरखौ जोङो मिथिंगाजों शेयार खालामलायनो हायो, फोरमायलायनो हायो। आरो जिउआव जे जोङो जे मोनसे जिउ मोनदों, बै जिउआव जोंनि थाखाय मोनसे मा बेसेन गोसा, जोङो जोंनि जिउखौ थांदों होननानै जोङो फिल खालामनो हायो। स' लोगोफोर, जोङो मिथिगौ जे जोंनि आसाम हादरसाया मिथिंगाजों बुंफबनाय, जे समायना नेचारेल बिउटि होननानै जोङो बुंनो थाङो। दा बै नेचारेल बिउटिफ्रा नै बेफोरनि थाखायनो हयथ' बुंजादों। आरो जोंनि बिटिआर हालामाबो, बड'लेण्ड हालामाबो जे माखासे समायना रमायना जोंनि हाग्रा बंग्रा आरो हाजोफोरजों बुंफबनाय, बैनि थाखायनो जोंनि बड'लेण्ड हालामाबो समायना। दा बै समायनानि मा होननांगौ, बै समायनानि बेसेनखौ दिनै जोंनि सुबुंफ्रा बुजियाखै। मोनथियाखै। जोङो बैफोर समायनाखौ अराय जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखाय जोङो प्रिजार्भ खालामनो साना बा थिनानै दोननो साना। दिनै जायनि जाहोनाव जोंनि गोबां सुबुंफ्रा दाब दाब जायगायाव हाग्रा बंग्रा फोजोबस्रांनाय, बिफां लाइफां दानफायनाय, दिनै डिफरेस्टेसन, बैफोर खामानिखौ मावदों। दा बैफोर खामानिया सानसे समाव जोंनियाव गोबां खहा लाबोगोन। मानोना जोंहाबो जे मोनसे मिथिंगाजों गोरोबफ्लेनाय, जोंनि बे जायगायाव जोङो रायजो जायो, मिथिंगाजों जोङो गोरोबफ्लेनानै, अनलायनानै जोङो रायजो जायो। दा बैफोर रायजो जानायनि गेजेराव जोंनि माखासे बै गेना आखुफ्रा, माखासे बिग्रायारि टाइपनि आखुफ्रा मिथिंगानि सायाव जोंखौ सानसे समाव खहा खालामो। आंखौ खालामनाय नङा, नाथाय आंनि इयुनाव फैबाय थानाय जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ, फैबाय थानाय उन जोलैखौ सानसे हयथ' खहा खालामगोन। जायनि जाहोनाव दिनै दाब दाब जायगायाव दै खुरखानाय जोङो नुनो मोनदों। गामि गफाफ्रा दिनै बबेबा बबेबा समाव दैजों लोमसाव जानाय जोङो मिथिदों। दा बैफोरबो मोनफा मोनफा मिथिंगानिफ्राय मोनसे मोनसे बे जोंनि मावनायनिनो उन फिथाइ होननानै जोङो साननो हायो। आरो दिनैबो जोङो बैफोर गाज्रि खामानिफोरनिफ्राय, डिफरेस्टेसन एबा बिफां लाइफां दानफायनाय खामानिफोरनिफ्राय जुदि जोङो गोजानाव थायाब्ला सानसे समाव जोंनि इयुन जोलैफ्रा बेनिख्रुइ बांसिन हयथ' खैफोदाव गोग्लैगोन आरो बै समखौ जोङो नुहुरनाय नङा, नाथाय जोंनि इयुन जोलैफ्रा मोनदांगोन। अब्ला बै समाव जोंनि उन जोलैफ्रा बुंगोन जे जोंनि आबै आजौआनो मिथिंगाखौ अनबोनो रोङाखै, जायनि जाउनाव दिनैहाय जोङो भुगिनांदों होननानै जोंनि उन जोलैफ्रा होनगोन, जोंखौ दाय होगोन। थ' बैनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो गोसोजों खावलायनो सानदों जे जोङो मिथिंगाखौ अननांगौ आरो अननायजों लोगोसे जों बिसोरजों गोरोबलायनो सोलोंनांगौ। थ' लोगोफोर, जोंनि बे हालामा जुदि जोङो मोजाङै प्रेजार्भ खालामोब्ला, मोजाङै जोङो बेखौ गोदान महर होनो नाजायोब्ला, जोंनि सारा बे हालामखौ मुलुगाव हयथ' सानसे बयजोंबो मिथिजानाय हालाम जानो हागौ, हादाब जानो हागौ। जाय मिथिजानाय हादाबा जोंनि बे मावथायफोरखौ सानसे मा खालामनो हागौ, माने उन संहोनो थाखाय गोबां बे जायगायाव मा लाबोनो हागौ, गोबां फरेनार्सफोरखौ, गोबां टुरिस्टफोर लाबोनो हागौ। थ' बेनो लोगोफोर, दिनै आङो नोंथांमोनजों नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो साननाया जे जोंनि बे हालामाबो ओरैबायदि समायना हालाम, जाय समायनायाव जोङो थाङोब्ला, रायजो जायोब्ला एबा थायोब्ला जोंनि गोसोआ गोजोननाय मोनो। जोंनि जिउआथ' बारा गोलाव जिउ नङा, बारा गोबाव सम नङा। दा बैफोर जाखिनि सम जोङो थांदों, बे समाव जोङो सुखुयै एबा गोजोनै थानो हानाय बायदि जोंनि बे हालामाबो। दा लोगोफोर, आं बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननो बिदि भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय। बे जायगाया जे मोनसे ओरैबायदि मोजां जायगा, जोङो बेयाव बेरायफैनो हागोन। बिनि समायना रमायना मिथिंगानि महरखौ नोंथांमोनाबो एक्सपिरियेन्स लाफैनो हागोन आरो गावनि जिउआव गोजोननाय मोनसे लाबोनो हागोन। आङो बेखिनिखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम, हायोब्ला शेयार खालाम। आरो मोनसेखौ खावलायनो सानदों आङो, जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै जुदि नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं बेखिनिखौनो नोंथांनियाव खावलायनाय थाबाय। गोजोन्थों, thank you.